बङाइगाव बरपारा शहीद बेदी मोनसे गिदिरथार जोंनि थाखाय मोनसे बाखनायथाव हाबाफारि बहाय जोंनि मानगोनां एडिसन नार्जारिनि दैदेननायाव जे चाइल्ड एडप्शन बिथाङा जिखिनि अर्फनेजफोर मावरियाफोरखौ जे बोजबनानै लानाय आरो खांनो हरनाय जोंनि भारत सरकारनि आयेन हिसाबै बिथाङा 2007 मायथाइ 2007 निफ्राय खैला मैलायाव बिथाङा जागायजेननायनिफ्राय बिराद मोजाङै सामलायगासिनो दङ। दासिमाव 9 उन्दैसा गथ'साफोर गोरलैफोरखौ बिथाङा बेबायदि बोजबनानै मोजाङै खांहोनो हरनो हाबाय। दा बे हिसाबै बिथांनि जि रेपुटेसन पारफरमेन्स बिथांनि जि नाम आरो रोंगौथि एक्सपिरियेन्स बेजों दा बङाइगाव डिस्ट्रिक्टनिखौ गोबां NGOफ्रा बहाय बाहागो लादोंमोन बे बङाइगाव डिस्ट्रिक्टनिखौबो सामलायनो थाखाय। नाथाय जिल्ला एडमिनिस्ट्रेसन आरो गभर्नमेन्टआ बिथांनि मोजां खामानि हाबानि सायाव गोजोननाय मोननानै दिनैहाय सारा बङाइगाव जिल्लानि दायथ'खौबो बिथांनो होबाय आरो बे बङाइगाव जिल्लानि बिबानखौ मोनग्रोमोनै दिनै नैबे जायगायाव बरपारायाव बे अफिसजों लोगोसे थाग्रा आरो बिसिनि गासैबो केयारिं मोनानिबो नङा होमबा डे नाइट केयार खालामनो थाखाय बहाय मोनसे मोजां बिल्डिं दिनैहाय अफिस हिसाबै लाबाय आरो बेखौ बेखेवनाय हाबाफारियाव आंखौबो लेंहरनायखाय आंबो खाफाल गोनां आंबो सौफैदों बहाय। आं मिजिंथिबाय जे बिथांनि जि मोनसे रोंगौथि आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो बिथांनि जिखिनि लोगोफोर जायफोर दंफायो जोंहा फरेस्वर भाइमोन गासै आरो सोर स्टाफ हिसाबै जायफोर दङ बिथांमोनहा बहाय जाफुंसार होनो हागोन आंहा मिजिंथिबाय। आरो चिरां जिल्लानिफ्राय बङाइगाव जिल्लायाव बाहागो लाफैनो हानाया जोंनि थाखायबो मोनसे बाख्नायथाव आरो देरगाथाव होननानै आं सानो। जोङो सम जोङो नुबाय थायो कि बिमा बिफाया गावनि गथ'खौ जोनोम होनानै आलाय सिलाय बबेबा जायगायाव गारनानै गालांनायखौ जों नुनो मोनो। बे जानो नाङा, नाथाय गोबां हयथ' बहाय जाहोन एबा खारन थाबाय आरो बे जिनिसखौनो फोजोबनो थाखाय गोबां NGO आफादफोर माहारियारि आफादफोर गोबां सेस्था खालामदों। गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो मोजां मानसिफोरखौ एवारनेस खालामनाय बुजायनाय बाथ्रा बुंनाय सोलिबाय थायो। होमब्लाबो माखासे जाथायफ्रा जायो। बेफोर गासै खोथाखौ जुदि जोङो बिसार खालामनानै नायो बहाय जोंनि जि समाज बेबस्था एबा शिक्षानि जि मोनसे प्रयजन आरो हिउमेनिटि होननाय जेखौ होननाय जायो मानबता सुबुंथि बियो जोंनि गेजेराव मोजाङैनो जाहाथे थांनानै थायो। हिउमेनिटि थानाय समाज एबा व्यक्तिफोरनाव मानबता थानाय मानसिनि गोसोआव बे मालाबाबो सोमजिया, नाथाय थायो समाजनि गेजेराव बिदिनो सासे सानै बिदिनि गेजेरजों जोङो फोसाबनो नाजाबाय थानांगोन आरो बेनिखायनो जोंनो संस्कार एबा रिफर्मेसनखौ नांथारगौ। गामि गोथौआव थानाय माखासे बिमा बिफाफ्रा रांनि आंखालाव गावनि गथ'फोरखौ फाननाय जाथायाबो सम जों खौरां बिजोङाव नुबाय थायो। गोदो रासिनमोन दा खमायबोबाय। खारन दिनैनि गोरिब होननाया एसे आलादा लेभेलनि आरो गोदोनि गोरिब होननाया एकदम आलादाथारमोन। माने बुंनो थाङोब्ला माइरं ओंखाम बोथिनैयानो जोंनि देरसिन बे जोंनि थाखाय जिबनाव बे मोनसे जोंनि बिराद साननो गोनां बाथ्रामोन आरोखि बोथिनै ओंखामा। खिन्थु दिनै फैयै फैयै ओंखामनि बांद्राय क्राइसिस एबा आंखाल गैद्रायला, नाथाय होमब्लाबो बिभिन्न आंखाल थायो आरो बे गोसोनि सायावबो जायो। नोंखौ माबायदि लुबैयो, मानसिनि गोसोआथ' नेभार एन्डिं, लुबैनायाथ' जोबनाय गैया होनना बुंदों। दा गतिके नोंखौ मोनसे लेभेलाव नोङो कन्ट्रल एबा नों गावखौनो संजम खालामनांगोन। नोंनि केपासिटि, नोंनि कन्डिसन, नोंनि अबस्था, नोंनि हानाय बेजों मिलायनानै नोंनि आगानाबो थांनांगौ। दा नोंनि सोलिनाय नोंनि जि केपासिटि बे जुदि मिसमेच जायोबा मिलायाब्ला बहाय अराजक जायो। ओंखायनो बायदिसिना घटनाफ्रा जायो। ओंखायनो सब समाय जेब्लायबो गावनि हानायजों मिलायनानै गावनि केपासिटिखौ बा गावनि आगानखौ